हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे गोदान साख्रिनि आपडेट लाना फैबावबाय जिडि जागोन बे पस्टआ ITBP आव ओंखारदों नोंथांमोना गोरोबोब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायखिजाया नोंथांमोननि फरायनाया गोरोबोब्ला बेयाव हौवाफोर हिनजावफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हायो आरो बेयाव फरायनाया 10 पास जानांगोन नाथाय माखासे डकुमेन्ट्स थाफानांगोन दा बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायदो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथांमोना गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो दा गोबां डिफेन्सनि साख्रि फैगासिनो दङ इन्डियान आर्मि HSLC बिनिफ्राय पेरामिलिटारि नोंथांमोनाथ' मिथिखायो SSCनि आन्दाराव जागासिनो दङ बिनिफ्राय आसाम पुलिस फैगासिनो दङ नोंथांमोना डिफेन्स लेभेलनि जबखौ आपडेट मोनबाय थानो साबस्क्राइब खालामना ला बिनिफ्राय सेलेक्ट अल होनानै नोंथांमोना ला आरोना अब्लानो नटिफिकेसन थांबाय थाखायो दा गोबाव खालामला लोगोफोर जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन दायो आं अफिसियेल वेबसाइटआव फैग्रोबाय नोंथांमोना फैनोब्ला भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ मोनगोन बेयाव फैनानै डाइरेक्ट नोंथांमोना थुबानो जाबाय अब्लानो नैबेबायदि पेजआ फैगोन आरो बेनिफ्राय भिउ अल निउसाव नोंथांमोना थुनानै होब्लानो गासिबो श' जागोन दायो जों अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामखानोसै आङो बेयाव खालामखाबायबो बेनिफ्राय लोगोफोर बैसोखौ नायना लाग्रोदो जोंनि STफ्राना 18 इयार्सनिफ्राय 28 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हायो मानोना 5 इयार्स जोङो एज रिलेक्सेसन कनसिडार मोनो नालाय दा बेनिखायनो जोङो जिडिआव जोङो पेरामिलिटारियाव जों 18 निफ्राय 28 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हायो उइदाउट आर्मियावथ' हाया लोगोफोर आर्मियाव जिडिआव 17 हाफनिफ्राय 21 इयार्ससिमल' हायो दा बे जाबाय पेरामिलिटारि थ' बेखायनो 28 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिफ्राय बे जाबाय लोगोफोर नोंथांमोना जिडिब्लाबो बेयाव मेट्रिक पास जानांगोन दै बेयाव मेट्रिक पास जाथारनांगोन बेनिफ्राय स्पर्ट्स पार्सन जानांगोन स्पर्ट्स सार्टिफिकेट थानांगोन अब्लासो जोङो बे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन मानोना स्पेशल पस्ट फैदों स्पर्ट्स पार्सननि थाखाय दा लोगोफोर जुदि स्पर्ट्स पार्सन जुदि नोंथांमोना नङाब्ला SSCनि आन्दाराव एप्लाइ खालामनो हागोन दंखायो नाथाय बे स्पर्ट्स पार्सननि स्पेशल पस्ट फैदों आरो भेकेन्सियाबो अनलि 65 दङ लोगोफोर हिनजावफोर हौवाफोर बथ साइड जागोन दा बेनिफ्राय बेनि एप्लाइनि लास्ट डेटआ सेप्तेम्बरनि 2 सिम थागोन नोंथांमोना अनलाइन खालामनांगौ दा बेनिफ्राय नै माबादि खेला जागोन नोंथांमोना माबादि खेलानिफ्राय गेलेनाय जानांगोन रेसलिं दङ काबादि दङ केरेट दं आर्सारि दं उसु दं टाइकान्ड दङ गोबां दङ नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामना लादो बेनिफ्राय हौवाफोरा 12 नाम्बाराव हानाय नङानो आइस हकियाव खालामनो हानाय नङा बेनिफ्राय हिनजावफ्रा जिमनेस्टिकआव खालामनो हानाय नङा आरोना एप्लाइखौ दा बेनिफ्राय जों थांसै गाहायाव बैसोखौथ' मिथिखाबाय लोगोफोर बेनिफ्राय दानिया क्वालिफिकेसना 10 पास जाथारनांगोन बेनिफ्राय स्पर्ट्स सार्टिफिकेट थानांगोन दा स्पर्ट्स सार्टिफिकेटआ सोरनि एबा मानि जानांगौ नोंथांमोना नुलांजोबगोन दा जों पे स्केलखौ नायग्रोनोसै बेयाव दङ पे स्केला 21,000 निफ्राय जागायनानै 69 सिमहालागै जायो बेनिफ्राय आरो TADA थायो दा बेखौ नोंथांमोना मिथिखागौ दानिया नै बैसोआ जोंनिया नर्मेला 18 to 23 मोन नाथाय STफ्राथ' 5 इयार्स बारा मोनखायो नालाय थ' बेखायनो 28 इयार्सजों नोंथांमोना खालामनो हागोन दा बेनिफ्राय सोर एप्लाइ खालामनो हागोन नायदो एसे हाइ लेभेलनि बियो नोंथांमोना मिथिखागौ स्पर्ट्स पार्सन होनाय लोगो लोगो थ' बेखौ नायनोसै जों डाइरेक्ट नायनोसै सोर हागोन नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनोबा बेनिफ्राय बुंदों नै लोगोफोर कम्पिटिसन जुदि खालामनाय दङबा नोंथांमोना मार्क्सखौ बारा मोनगोन जेरै अलिम्पिकआव गेलेनाय दङबा नोंथांमोना 100 मार्क्स बेबायदि दङना नोंथांमोना बेबायदि मोनगोन गल्ड मोनदोंबा सिलभार मोनदोंबा 96 बेनिफ्राय ब्रन्ज मोनदोंबा 92 नोंथांमोना बिदि मोनगोन बेनिफ्राय जायखिजाया पार्टिसिपेट खालामदोंबा 80 मोनगोन दा बेनिफ्राय लास्टआ जाबाय जों गाहायाव नायनोसै फिसा बेनो जाबाय इउथ बा नोंथांमोना जुनियर नेसनेलाव जुदि गेलेनाय दङबा नोंथांमोना 20 मोनगोन जुदि मेडेल लादोंबा बेनिफ्राय सिलभार बा 16 बेनिफ्राय ब्रन्ज बा 12 मोनगोन आरो दा बेबायदि नोंथांमोना बे टाइपनि खेला गेलेनो जानांगोन अब्लासो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन बेयाव स्टेटआ हानाय नङा दे लोगोफोर नेसनेल गेलेनो जाथारनांगोन जिखुनु जाया नेसनेल गेलेबा नोंथांमोना होनाय केटेगरि दङना अब्लासो बेयाव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन स्टेटआ जानाय नङा दे बेयाव स्टेटआ जानाय नङा जास्ट इन्टारनेसनेल आरो नेसनेलफ्रासो बेयाव हागोन थ' बेखायनो पस्टआ खम फैदों दा बेनिफ्राय हाइटआ नायदो लोगोफोर 170 सेन्टिमिटार जानांगौ हौवाफ्रा बेनिफ्राय जोंनि STफ्राथ' एसे खम मोनखायो थ' जोंनि STफ्रा 162.5 सेन्टिमिटार जानांगौ हौवाफ्रा हिनजावफ्रा 152.5 सेन्टिमिटार बेनिफ्राय सेस्टा लोगोफोर अनलि मेलखौल' सुनाय जाखायो नालाय थ' बेखायनो जोंनि STफ्रा 77 सेन्टिमिटार जानांगौ होनना बुंदों थ' बे जाथारनांगोन दा बेनिफ्राय आरो अल माने केन्डिडेट्स आरो ना जायफ्रा ST थ' STआ बेयाव बुंदों 162.5 सेन्टिमिटार होनदों आरो ना बेयाव 162.5 सेन्टिमिटार होनदों STफ्रा आरो गासैबो STफ्रानो थ' जायखिजाया STआनो आरो थ' जायखिजाया ST जानांगोन जिखुनु जाया स्टेटआनो जा STआनो जा नोंथांमोना 162.5 सेन्टिमिटार जानांगौ होनना बुंदों दा बेनोसै लोगोफोर बियो एसे हाइ लेभेलनि स्पर्ट्स पार्सनब्लाबो जायफ्रा नेसनेल इन्टारनेसनेल गेलेनाय दङ अब्लासो एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना टेनसन लानाङा थ' गोबां कमेन्ट खालामो टेटु लोगोफोर टेटुआ नोंथांमोननि थाखाय बिराद हेल्पफुल नोंथांमोना टेटुखौ लानाङा माब्लाबाबो टेटु लानाङा बिराद हेल्पफुल खालामो टेटुआ डिफेन्सआव सोलिया थ' बेखायनो नोंथांमोना टेटुखौ माब्लाबाबो लानाङा बिनिफ्राय बुंदों साइजनि खोथा टेटुआ
फिसा साइज थायो आरोना थ' नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों नै आखायाव जुदि दङब्ला नोंथांमोना बेबायदि दङब्ला एलिजिबोल जागोन आरो थ' माखासे फिसा फिसाया सोलिनो हागौ थ' बेखायनो नोंथांमोना T2 खौ लाथारनाङा डिफेन्सआव मावनोब्ला थ' आसा खालामो लोगोफोर बिनि एप्लाइ सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेटआ लोगोफोर 2 सेप्तेम्बराव थागोन बेनिफ्राय लिंकखौ मोनगोन भिडिअनि डिसक्रिपसनाव बेनिफ्राय बेयाव फिस बिनाय जादों थ' फिसआ जाबाय नै लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों फिसआ 100 आरोना बेनिफ्राय STफ्रा नांखाया नोंथांमोना टेनसन लानाङा स' बेनोसैमोन लोगोफोर आसा खालामो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो बेनिफ्राय SSCनि सेलेक्सन प्रसेसनि भिडिअ फैगासिनो दङ नोंथांमोना नायनो दाबाव नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ मोनगोन बेसेबां रानिं जायो मेडिकेल मा जायो थ' नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ मोनगोन नोंथांमोना बेखायनो एबारो SSCनि भिडिअ खालामबा नोंथांमोना नायबाय थादो गासिबो डिटेल्सखौ मोनगोन